नैबे समाव आं नोंथांमोननो सासे मुंदांखा आरो राफोद लाइमोन खन्थाइगिरि बिनानाव उपमा रानि दैमारि बिथांजोनि दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बिनानावनिसिम साबायखर थाबाय नैबे खन्थाइखौ आंनो आवरायनो थाखाय गनायथि होनायनि थाखाय। अब्ला फै जोङो बिनानावनि खन्थाइखौ खोनासंदोनि। खन्थाइनि मुं हौवा। हौवा। सोर बुंदों हौवाफोरा गाबा होनना? बिसोर बुंजायोसो हौवा मानसियानो गाबोना होनना। बिसोर बुंजायोसो हौवा मानसियानो गाबोना होनना। जाय दुखु जेंना जेंसिखौ सहायना खुगा खाथेना बिखा हमथाना दिदोमै थानो हायो बेनो हौवा। जाय रोजाबांनिख्रुइ बांसिन बिबान रुजुननांगौ जायो जिउआव बेनो हौवा। जाय बिमा बिफा बिसि फिसा न'खरनि गाहाय जाना बेंनांगौ जायो बेनो हौवा। जाय संसारनि गासै सात जारलाखौ सहाय जिउ खुङो बेनो हौवा। जाय माब्लाबा राम माब्लाबा लक्षण माब्लाबा राबन माब्लाबा पान्डब कौरब माब्लाबा कृष्णनि महर गाखाङो बेनो हौवा। जाय बिफा बिदा बिबथै बिमाय बिबौ फंबाय बायदिनि महर बेनो हौवा। सोर बुंदों रागा गोसा रां खुबेर जोहोलाव बादि समायना मानसिया हौवा होनना? जाय गियानि जाय रैखागिरि जाय सोलो गोनां जाय न'खर बेंगिरि जाय गुदि बिजौ उन सिगां बयखौबो समान नोजोरजों सामलायो बेनो हौवा। सोर बुंदों हौवाफोरा गाबा होनना? बिसोरबो गाबो सिमाङा सिमांल' जाना मोगथां महर मोनाब्ला। बिसोर गाबो बिमा बिफानि साननाय बादि गाव जानो हायाब्ला। जेब्ला आफानि आबादथिलिया सोन थायो जेब्ला आइनि दख'ना रोबैया जिब्रियो जेब्ला फंबाय बिनानावनि खरसा दिहुननो आवबा जानाङो जेब्ला दावगानायनि खुन्थिया गुरुं जायो। बिसोरसो हौवा नङा जाय जेंनाखौ गियो जाय फावसायना थायो जायनि नोजोरा बेंगुरा जाय जिनाहारिनि फेसा मेगनजों आइजोनि सिखौनो लाजिया जाय हेफाजाबनि थाखाय आथिं दोरोदा जाय गावखौल' सानो गुबुना सोर सिनाया जाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफा आरो न'खर नायफिना। सोर बुंदों हौवाफोरा गाबा होनना? बिसोर गाबो रावखौबो दुसिया गारा खोमसि खथायाव दान खोमसि हरनि स्रि स्राय बुब्लियाव रावबो गैयै निजोम जायगायाव। बिसोर गाबो सोरबा गोसोनि आंगोसिन सुबुंनि सेराव। बिसोर गाबो गावखौ गावनि सेराव दोनना थेवबोदि एसेबां गोहो गोरा मानसि होनना दिन्थियो गावखौ संसारनि सेराव गावनि गाव माननि थाखाय। गनायनांगोन बेनो हौवा जाय गोहोगोरा जाय दोनखोमानो हायो गोरबोनि दावदाबां दुखु जेंना जाय सहायनो हायो गासै जिउनि बारहुंखा। खन्थाइया एसेनोसै। आङो आसा खालामदों नोंथांमोना बे खन्थाइखौ खोनासंनानै जोबोद मोजां मोनबाय होनना। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो हागोन। बयखौबो जोबजासिम खोनासंनायनि थाखाय फिन साबायखर बावहरनानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।